मोनसे दुखुनांथाव खौरां तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा जाब्रांपारा गामिनि सात्रिनि बसुमतारिया हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। आथिखालाव सात्रिनि बसुमतारिया गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालियाव MA खौ फोजोबनानै गुवाहाटी गंसे भारा न'आव दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला सात्रिनि बसुमतारिया मैया बेलासि समाव गावनि भारा थाग्रा न'आव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै खौरां मोननाय जादों। बिथराय सात्रिनि बसुमतारिनि जिउ फोजोबनानै लानायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिन्थिनानै मोननाय जायाखै, नाथाय बेनि गुबै जाथायखौ दासिमबो मिन्थिना मोननाय जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। थारैनो मा जाहोनाव बर' लाइमोनफोरा बेबायदि दानफा एफा गावनि जिउखौ बेबायदि फोजोबना लानांगौ जाबाय थादों? ना जोंनि ट्राइबेल माहारि एबा बर'फोरा गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानायखौ गुबुनफोरा गोजोनै सोलोंथाइ लानो होआ नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि। मोनसे दुखुनांथाव खौरां तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा जाब्रांपारा गामिनि सात्रिनि बसुमतारिया हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। आथिखालाव सात्रिनि बसुमतारिया गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालियाव MA खौ फोजोबनानै गुवाहाटी गंसे भारा न'आव दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला सात्रिनि बसुमतारिया मैया बेलासि समाव गावनि भारा थाग्रा न'आव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै खौरां मोननाय जादों। बिथराय सात्रिनि बसुमतारिनि जिउ फोजोबनानै लानायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिन्थिनानै मोननाय जायाखै, नाथाय बेनि गुबै जाथायखौ दासिमबो मिन्थिना मोननाय जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। थारैनो मा जाहोनाव बर' लाइमोनफोरा बेबायदि दानफा एफा गावनि जिउखौ बेबायदि फोजोबना लानांगौ जाबाय थादों? ना जोंनि ट्राइबेल माहारि एबा बर'फोरा गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानायखौ गुबुनफोरा गोजोनै सोलोंथाइ लानो होआ नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।